खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। गसाइगाव जयमागुरियाव एबसुनि महकुमा थाखो दैदेनगिरि मेल। थाखो 9 आरो थाखो 11 आव गोदानै मुं थिसननो जवाहर नवोदया बिद्यालया अनलाइन आर'जलाइ बिदों। मिजोरामनि एसेम्बलि बिसायख'थियाव 78.4% भट होदों। आसामाव गंसे केन्सार हस्पिटालनि थाखाय केबिनेटनि गनायथि। मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ आइजो आबादारिफोरनो हांसो जोलै राननानै होदों। बिटिसिनि मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ जिल्ला सोरगिदिंगोरानि मावख' बेखेवदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव लान्थ्रियै महकुमा थाखोआव खुंनाय बर' दैदेनगिरिफोरनि जखन 2023 खौ गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गसाइगावनि जयमागुरि माइनाव क्लाब नब्लाङाव बुधबारखालि खुंफुंनाय जायो। क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि कृपेश दैमारिया मासि लानानै दैदेननाय बिटिआर आरो BKWSI गावखुंथायनि गेजेरजों बर' माहारिखौ मोनसे गोख्रों हारि महरै दानाय आयदाखौ लानानै खुंनाय सावरायमेलखौ बेखेवनानै होयो मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि कनेन्द्र बसुमतारिया आरो बे मेलावनो गाहाय बुंथिगिरि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ। दिपेन बर'आ गाहाय बुंथिगिरि महरै बाहागो लानानै बिटिआर गोरोबथानि दफा मावफुंनाय आरो बिनि आथिखालनि थासारिनि सायाव गुवारै बिबुंथि लाखिनानै दफा मावफुंनाया लासै जादोंब्लाबो बिटिआर गोरोबथाया बर' हारिनिनो गोजोन आरो रैखाथिनि गोरोबथा। बेनिखायनो बे गोरोबथानि गेजेरजोंनो हारिनि थाखाय बावसोमनाय साफ्रोमबो बर'सायानो थार बिजिरनाय मोननांगोन। बर'फ्रा बुहुमनि जेरावबो जायगा गैया, बेनिखायनो बिटिआर आरो BKWSI खौ रैखाथि लाखिनांगोन आरो दफाफोरखौ मावफुंजोबनांगौनि थाखाय बयबो खौसेयै बाथ्रा बुंनांगोन होननानै गावनि बिबुंथिनि गेजेरजों बयखौबो खावलायो। बे सावरायनायावनो बर' हारिनि आथिखालनि थासारिनि सायाव थुलुंगाखां एबा मेहेरगोनाङै बिबुंथि लाखियो एबसुनि बारग' गाहाय नेहाथारि आरो बारग' MLA परमेश्वर ब्रह्मआ। दैदेनगिरिफोरनि जखनाव मोनब्रै दखरा फारियै गसाइगाव, कसुगाव, ब्रैथि दखरा आरो जुमदुवार दखरा एबसुनि बेन्दोङाव थानाय एबसुनि आगुनि बिबानगिरि, बर' थुनलाइ आफादनि बारग' बिबानगिरि, बारग' BLT, बारग' ANDFB, बारग' भलन्टियार फर्स आरो गसाइगाव जिल्लानि आथिखालनि गुबुन गुबुन बर' माहारियारि आफादफोरनि बिबानगिरि आरो सानसुमैफोरा मैखोमैनो बाहागो लायो। बे हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फारियै लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी, बुंथिगिरि अबित नार्जारिजों लोगोसे अदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि रमेश बर', गसाइगाव कलेजनि गोरायुं डक्टर कुमुद रन्जन बसुमतारी, जुमदुवार कलेजनि गोरायुं डक्टर शिवराम बसुमतारियाबो बाहागो लादोंमोन। फैगौ 2023-2024 सोलोंथाइ मायथाइनि थाखाय जवाहर नवोदया बिद्यालया एबा JNV आ आथिखालाव थाखो 8 आरो थाखो 9 आव फरायफुबाय थानाय फरायसा बिजाथिफोरनिफ्राय अनलाइन आर'जलाइ बिदों। फैगौ 15 नबेम्बर 2023 सिमहालागै अनलाइननि जोहै आर'जलाइ होनो फोसावदों जवाहर नवोदया बिद्यालया। जायफोरा गोसो गुदुं बिसोरो गावबा गाव जिल्लानि JNV नि थाखाय सायख'नानै जवाहर नवोदया बिद्यालयनि वेबसाइट www.navodaya.gov.in आव आर'जलाइ होनो हागोन। 2023 मायथाइनि मिजोराम एसेम्बलि बिसायख'थिया जानानै थांबाय। गासै 78.4% भटार्सफोरा भट होदोंमोन। फुंनि 7 रिंगानिफ्राय बेलासे 4 रिंगासिम खुंजानाय बे बिसायख'थिखौ बिसायख'थि आय'गआ खुंफुंदोंमोन। मख'नो गोनांदि मंगलबारखालि सेथि फेजआव मिजोरामजों लोगोसे छत्तीसगढ़, राजस्थान, मध्य प्रदेश आरो तेलेंगानायाव खुंनाय जादोंमोन बिसायख'थिखौ। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों दैदेनजानाय मन्थ्रि केबिनेटआ आसामाव गासै गंसे केन्सार हस्पिटाल लुफुंनो थाखाय गनायथि होदों। मंगलबारखालि केबिनेटजों गनायजानाय बे थांखियाव गासै 135 कौटि रां बाहायनो थाखाय गनायथि होदों। सेथियाव गंथाम आरो नैथि खोलोबाव गंसेनि केन्सार हस्पिटाल लुनो थांखि लादों केबिनेटआ। गुवाहाटी, सिलचर, डिफुआव गिबि खोलोब आरो धुबरी, नलबारी, गवालपारा, गलाघाट, नगाव, शिबसागर आरो तिनसुकियायाव लुनाय जागोन होननानै मिथिहोदों।
आथिखालाव थांना थानायनि राहा महरै गोबां सुबुङा गोबां गुबुन गुबुन राहा लामा खालामना खामानि मावनायखौ नुनो मोनो। अदेबानि दिनैनि समाव गोबां लेखा गोरों लाइमोनफोरखौबो थांना थानायनि राहा महरै जिब जुनार फिसिनायनि सायाव गोसो होनायखौ नुनो मोनदों। बेबायदिनो बिटिसि सरकाराबो बिटिआर ओनसोलाव रायजो जानाय नोगोरारिफोरनो जिब जुनार फिसिनायनि जोहै थांना थानायनि राहा लामा खालामनो असिलायै बाक्सा जिल्लानि सदर मसलपुराव बिटिआर सरकारनि जुनार बिफाननि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ 2023-2024 एसअपिडि मावथांखिनि जोहै गिबियै 24 नं मसलपुर बियाबनि आइजो आबादारिफोरनो हांसो जोलै राननानै होनायखौ नुनो मोनो। बे हांसो जोलै राननाय हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिसिआव गासै 3 लाख हांसो जोलैफोरखौ आबादारिफोरनो फिसिनायनि थाखाय राननानै होनाय जागोन होननानै फोरमायो। लोगोसे देग्लाय बोसोरावनो फिसारि बिफाननिफ्राय ना फिसिग्रा आबादारिफोरनो ई-रिक्साजों लोगोसे आइस बक्स 5,000 ना फिसिग्रा आबादारिफोरनो 5,000 राङारि अनसुंथाइ ना फिसा आरो आदार जगायनाय बेजों लोगोसे फिसा ना बेदर फालांगि खालामनानै जिउ खुंग्रा 12,000 फालांगिरिफोरनो साइकेल रानगोन बाथ्राखौबो खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों। बाक्सानि मसलपुराव बुधबारखालि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ गोदानै लुफुंजानाय बाक्सा जिल्ला सुबुं देहा सोरगिदिं गोरायारि बिफाननि मावख'खौ बेखेवनानै होयो। बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानानै प्रमद बर'आ बाक्सा जिल्लानि सिङाव गोबां जौगालु खामानि मावनाय बाथ्राखौ फोरमायनानै बुङोदि बिटिसि सरकारा दायो बाक्सानि सदर मसलपुराव गेलेग्रा स्टेडियाम, जथुमा जिरायसालि न', आद्रा थानाय आलासि जिरायसालि न'खौ आबुं लुफुंनाय, बेरायसालि पार्क लुफुंनाय, जिल्ला लाइब्रेरिजों लोगोसे एपिएससि कचिं सेन्टार बानायनाय, जायफोर लाइमोनफोरा 10 थाखोखौ उथ्रिनानै गोजौ सोलोंथाइ लानो हायाखै बिथांमोननि थाखाय भारत हादरनि फायखि हान्जाफ्राव साख्रि लानो हानाय बायदि रैखाथि हान्जानिफ्राय आज्रा मोननाय फायखिफोरखौ लानानै फोरोंथाइ खुलि बेखेवगोन बाथ्राखौ बिबुंथिनि गेजेरजों फोरमायनायखौ नुनो मोनो। बे बेखेवनाय हाबाफारियाव बिटिसिएलएनि बुंथिगिरि काथिराम बर', मावफुं सोद्रोमा डक्टर नीलुत स्वर्गियारि, राकेश ब्रह्म, एमसिएलए मन्टु बर', माधव सेत्रीमोनखौ बाहागो लानायखौ नुनो मोनो। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।